दायो जोङो गाबोन पिकनिक जागोना नैबे फुख्रिनि नाजों जागोन नालाय लोगोफोर नै नायलां फिसासो नुयो गिदिरलाय बियो फिसासो नुयो नै बिनिफ्राय बिगासे जायो बे फुख्रिया गाबोन बेजों जागोन जोङो बे फुख्रि खाथियावनो जागोन गोजानाव जाया जोङो बोसोर गोदानखौ बरायगोन बेनिफ्राय 7 थारिखआव जों गोजानाव बेरायहैगोन लोगोफोर नायलां मोजां नुयोबा लाइक हर साबसक्राइब खालाम कमेन्ट खालाम शेयार खालामना हर ना गाबोन जागोन जोङो सेबनो बाजैमोन बवाइमोन बिसोरजों जागोन